बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बीपीएफ राजखान्थि दोला फिन आरोबाव गिदिर खहा जाय समाव हाग्रामा महिलारिया दोलोखौ गोख्रों खालामनो मेल मिटिं खुंगासिनो बेबायदि समावनो बीपीएफनिफ्राय गोबां सोद्रोमाफ्रा फारि फारि आनज्रायलांदों। नंगौ दिनै बीपीएफनि गोबां सोद्रोमाफ्रा एबा गामिसेयैनो इउपिपिएल दोलाव जइन जादों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि बाहागो लानायाव बीपीएफनि गोबां सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव जइन जाबावदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 14 नं चिरां दुवार बियाब आस्राबारि बिसिडिसिनि सानजा घलाजार गामिसेयैनो इउपिपिएल दोलोआ जइन जायो। मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै घलाजार गामिसेयैनो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। बेनि गेजेरजों 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ आरोबाव गोख्रोंसिन जाबावदों। बरपेटा रोडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।